एडिसि जंबाने ते हासिन जतो थंखरं बोतल बाक्सा केनो तांसलो मान्डे हाटेव खलाइजाका आईपीएफ तिनि हाटि कुथुम बान्दा मानजाखा मान्डा डिभिजननि प्रेसिडेंट राजकुमार देबबर्मा 16 मान्डे पुलिनपुरनि बातायनाय रबि देबबर्मा 15 जिरानि आचुक थाइनि बातायनाय शनि देबबर्मा आकर्षण जंबारनि सिगां हासिन जतो थंखरं बोतल रंनि बिसिङाव नुकजाका पिरलायमु आबो हायकेनो आईपीएफ तिनि लवाजि जामाबाय मान्डे हाटेव खलाइजाका हाटि कुथुम बान्दा जे गणतंत्र हामानि परे सिनि बरक जे माइनरिटी थांमानि परे जों दाबो जे 10 कानि जागा दंमानि बरक दङ 10 कानि बिसिङाव 3 कानि आबो जागाहाय दङ 10 कानि बिसिङाव 7 कानि आबोनो सेफगार्डनानि आबोनि बागै थानाय 2009 नि सिमि कायसा जागरणङै सिनि स्वर्गीय बरम गनाङे निसारनि माध्यमे कायसा पार्टी सङाजाखा आ पार्टीनि मुंखा आईपीएफटी आ आईपीएफटी नि आंदोलन बाय आ आईपीएफटी नि नासिमुं बाय आ आईपीएफटी नि हुकुमा बाय थानाय 2018 आव टिप्रासार सानानि अधिकार मानथाय सानानि अधिकार मगक खुलुमनायनि अधिकार अनेक किसु सुजुग मानखा आबां साया आबो जनगण मा सानाय कारण सत्यन कुनिन दामा चापारवै मुथुबै तन्नाया ताबो मेन मुद्दा का हायसे जे तिफ्रासानि जेसों माइनरिटी तमानि आबो बाहायके जों पार्मानेंट सल्यूशन नाय आबो मेन मुद्दा का जोंकी रांमानखाय आ जे 100 जननि बिसिङाव जों 30 जन दङ दा बास्तव तनबागै इंखाबो फादारहायनि फायै बाङै थांखा माइरां बाङै थांखा माइरां कायनि जागामा बरमान से खिबायया आ जागानि मुक्ति मानानि बागै जों ताम खायदाय जों ताबो 100 जन 30 जन कागज पत्रव बास्तव जों कमिजा आबोनो हाक मामासो आ जिनिस नसे क्लियार ना नांगौ जों पुरा आबोने बासिनानै हिंगाकाय जोंकी रांमाखाय बासि ना डेभलपमेन्ट का बासिवो ना नगमाखा बासिवो ना कि खोदोमाखा बासिवो ना कि सा स्वागमानखा बासिवो बोल लुनाय आबो ना भविष्यत बानी दिनैनि बिसिङां सारा मोसौ मादे बाजाराव जावै अ सदर एरिया वेस्ट डिस्ट्रिक्ट अ एरियानि हयतेना बुद्धिजीवी आसायै एक जराव कायन्ता को प्रोविजन गानाव टिउजेस गथन का 1967 सन बाबु संखाय खालामनानै जेता आ तांबाया बारा जेता आबोनो मोथांजागान होनै जे एडिसि एरिया साराम खालामनानि आबोनि तांबाया बारा न अ आईपीएफ टिर किसिसा जे बारा तमानि न फुल खायनानि बागै आसा ख्या 2009 बाबोनो तैयै अ 10,490 बर्ग किलोमीटर बिसिङाव 7,132 बर्ग किलोमीटर न सेफगार्ड होनानै पार्मानेंट सल्यूशन तामनि बागै नांगाकाय भारतवर्षव दुइटा सरकार दङ कायसांका सेंट्रल केंद्र सरकार कायसांका राज्य सरकार और दुइटा सरकार फुल पावर तै तनाय जों एडिसि मान तमना आबो हकाय उपग्रह हाय उदाहरण रिमा साजिनाय बबे उपग्रह जों सालनि ग्रह सिनु उपग्रह का ताल जों दंखा ताल एका दिल्लीनि रां फाइबो जों बुनि दगामते फायनाय माइरं फाइबो बुनियाते फायनाय जे कोन पावर आ जिनिस न जों बर्णना सिलामाया बुयंगा फाना जों नायो जेता नाज्य जेता उदाहरण मा सासिनाय सिनि त्रिपुराव थानाय बाजेट बोसोर फाय 31,000 crore 1,30,000 कोटी आ जागाव जों 30% जों बोसोर माना खालाय दिन बागे जों 1/5 हंजागौ सिनि सीट साइटाव जों 20टा साइटाव 20टा मा दङ दिन बागे आ हिसाब जों बोसोर माना 10,000 कोटी मानो माना नांगौ मामान माया सिनि बलग जे रां फेमिली आमते हाय कयेकटा बल मिलौसे
bong nogor panchayat phayo a system ni guna bagainya je kono সমস্যা ni no সমাধান খাইয়া bagainya masa जों masa sini di mana banyak kaisa जों खुनु सानिया बखरक सानिया मकल सानिया खिदुं सानिया उल्टा पुला साया जों काइसा समाज समाज समाधान माने नि सिनि दिमा Bureau Report, Chini Khorang.